wanna sleep in, cause I got something to prove. I gotta take what I hate and finally make a move. I think of you and all the shit you don't do. Well, I'ma make hella sure that Pure Base बिराद मोजां बानायो आरो बावहाय सोरबाफोर जानो गोसो जादोंबा बावहाय फुचकाखौ बिराद मोजां मोनजायो ओमफ्राय दा अर्डार होबाय ओमफ्राय रेडि जाथ'वाखै दा लायनोसै दा रेडि जाबाय बेनो आरो प्लेन फुचका ओमफ्राय नैबेयो दहि फुचका ओमफ्राय नैबे नासि ओमफ्राय आङो दा जानानै देखायनोसै एसे दा नोंथांमोनहाबो हायोबा नायलांखाबाय थादो लोगोफोर आं दा जानोसै फार्स्ट वान बाइट दा दस्रा मोनसे अर्डार होबाय ओमफ्राय मोनसे केएफसिनि चिकेन होबाय आरो ओमफ्राय दिनैहाय आङो फुड ब्लगिं खालामगोन नालाय ओमफ्राय बेनिखायनो माने जानायनि थाखाय होबाय आरो नाथाय हारसिं जाया माने राननानै जागोन आरो ओमफ्राय आङो दा जानोसै माने दस्रा जागोन आरो आङो ओमफ्राय बेबो ओमफ्राय बेयाव जाखांनानै जों गाव जानो फैबाय आरो ओमफ्राय आं दा जानोसै Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. दा जाबाय थानोसै लोगोफोर दाथ' जाखांबाय आङो थिगसे जानाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै बे जानायखौनो एसे ब्लग खालामबाय आरो बिराद फुचका जानो लुगैदोंमोन नालाय ओमफ्राय बेवहाय दसे जाफैब्रबबाय ओमफ्राय ओरैनोथ' जेबो शपिं खालामनांगौ गैया नै ओरै दङ लोगोफोर शपिं नाङा होनदोंमोन खिन्थु नांगौआनो जोबाना एसे माने डरमेट नांगौ आरो ओमफ्राय बेखौ मोनगोन ना मोना नायदों लांफानोसै आरो नैबे माबे प्लेसमेट नैबे माबायाव दोनग्रासो डाइनिंआव दोनग्रासो बायदिसिना थौआरि दोनग्रा आरो बेयो बेलाय आरो मोजां ओरैबायदि बुस्थु दङ नुबाथाय लानो लुगैयो आं बिदि किउट जिनिसखौ साजायनानै दोननो थाखाय मोजां आरो नैबेफोर बास्केट बुरजाथ' बायनो हाया लोगोफोर ओमफ्राय फैगाबा मोनसे पिकआप खालामो आरो आङो मोनसे पिकआप खालामबाय थायो दिनै मोननैसो मोनथामसो बुस्थु पिकआप खालामबाय नेक्स्ट टाइमाव फैबा लांनोसै आरो बिदि
हेंगार बे फिसा फिसा फिसानो मोजां बिदिफ्रा नैबेखौ लानोसै फिसा फिसा गिदिरनो नैबे क्लिपसा लानोसै मोनसे बिराद मोजां मोजां स्टरेज बक्स जि मोजांखा नै किउटनो नैबेखौ लानो लोगोदों लोगोफोर कपारनि आरो मोजां नंगौना नङा लालायलायनोसै नायलाय 100% पियर होनदों आरो बिमाया आइसक्रिम खालामग्रा नै बियो बिराद मोजांमोन कन्टेनारफ्रा जि क्युट क्युटखा नायनो मोजां आरो खिन्थुबा मारै इउज खालामबाबा लाबाय लोगोफोर दा जों बेखौ मोजां नङा लाबाय लोगोफोर जोङो दा ओमफ्राय मोजां नङा नङा इउज खालामनानै नायनोसै आरो लाखांबाय लोगोफोर जोङो लादों आरो नैबे दखाना सुपार 99 आवहाय दाथ' लोगोफोर शपिं खालामनाया खालामखांबाय ओमफ्राय ओरैनोथ' शपिं खालामनो होननानै फैयाखैमोन ओमफ्राय जास्ट जानो थाखायसो फैदोंमोन ओमफ्राय बिदिनो फिसा फिसौ जिनिस लाबाय आरो ओमफ्राय दा जोङो थांनोसै आरो शपिं खालामखांबाय